गोजोन फुंबिलि दिनै 1 मार्च 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SBBodo News चेनेलाव बयखौबो फरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SBBodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। काजलगावनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी JSB सोरखारि देहा फाहामसालियाव फिन गोर्बोआव गोनां आइजोनि जिउ खहा जादों। क'क्राझार जिल्लानि जानालि गावनि प्रबिना बसुमतारीया जिउ खोमानो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला प्रबिना बसुमतारीखौ काजलगावनि JSB सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन आरो बिथांखौ डक्टर नितमणि दासआ नायदोंमोन। गिबियाव गासैबो नर्माल होननानै बुंथिदोंमोन। बेनि उनाव सिजारिन खालामनो नांगोन होननानै बुंथिदोंमोन आरो सिजारिन खालामनो थाखाय इन्जेक्सन होदोंमोन। बेनि उनावनो प्रबिना बसुमतारीया गोब्राब जादों, उनाव हब्रा गाबदोंमोन आरो थद गैयै जालांदों होननानै फोरमायथिदों। प्रबिना बसुमतारीनि थासारिया गोब्राब जानायलाय प्रबिना बसुमतारीनो अक्सिजेन होनानै डक्टर नितमणि दासआनो सुहागत हस्पिटालाव प्रबिना बसुमतारीखौ दोनहैदोंमोन। नाथाय प्रबिना बसुमतारीखौ थैबाय होननानै फोसावदों सुहागत हस्पिटालनि डक्टरा आरो नखरनिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला प्रबिना बसुमतारीनो सिजारिन खालामनो थाखाय इन्जेक्सन होनायनि सिगां ब्लाड टेस्टबो खालामाखैमोन। बेनिखायनो जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सोरखारि देहा फाहामसालिनि गोरोन्थिनि थाखायनो प्रबिना बसुमतारीया जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों नखरनिफोरा। प्रबिना बसुमतारी थैनायखौ लानानै सुहागत हस्पिटालनि डक्टराबो फोरमायथिदों दि जेब्ला प्रबिना बसुमतारीखौ सुहागत हस्पिटालाव लाबोनाय जादोंमोन अब्ला बिथाङा जोबोद गोब्राब थासारियाव दंखायोमोन। फोरमायथिबाव दंदि सिजारिन खालामनो थाखाय प्रबिना बसुमतारीनो एनेस्थेसिया होनाय जादोंमोन आरो जि ड्राग्स होनाय जादोंमोन बेजों बिथांनाव एलार्जि रिएक्शन जादों, जायनि थाखाय रिपिटेड कनभालसन जादों, जाय मिर्गि बायदि होननानै फोरमायथिदों डक्टरा आरो खायफाया 18 घन्टा फाहामथाय होनायनि उनाव मोजाङाव फैयो। नाथाय प्रबिना बसुमतारीनि बेलायाव बेबायदि जायाखै, गाज्रिसिनसो जादों होननानै फोरमायथिदों, जायनि थाखाय भेन्टिलेटराव दोननाय जादोंमोनब्लाबो रैखा खालामनो हायाखै होननानै फोरमायथिदों डक्टरा। लोगोसे डक्टरा फोरमायथिबावदों दि बे जाथायनि सायाव डक्टरनि सायाव जेसेबां दाय फैयो एसेबांनो समान दाया ड्राग्स बानायग्रा अदेबानि मुलि बानायग्रा कम्पानिफोरनि सायाव फैयो होननानै फोरमायथिदों। मानोना दानि जुगाव मुलि बानायग्रा गोबां कम्पानि ओंखारबाय, नाथाय कम्पानिफोरा मुलि दिहुननाय समाव जि खालामनो गोनां बेफोरखौ खालामा, जायनि थाखाय माब्लाबा समाव जेंना नुजाथियो होननानै फोरमायथिदों डक्टरा आरो बेनिखायनो मुलि बानायग्रा कम्पानिफोरनि सायावबो नायबिजिरनाय जानांगौ होननानै दाबि खालामो बिथाङा। ख्रिस्टान धोरोम एंगारनानै हिन्दु धोरोमाव फैफिननायखौ लानानै बरायदों आसाम सत्र महासभाया। फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनि कार्बि आंलं, मरिगाव आरो कामरुप जिल्लानिफ्राय गासै गं 132 नखरा हिन्दु धोरोमाव फैफिनदों। टिवा राज परिषदनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला रजाघराव टिवा भाषा संस्कृति सभा आरो उद्धार फोरबो खुंनाय जादोंमोन। बे फोरबोनि गेजेरजोंनो हिन्दु धोरोम एंगारनानै ख्रिस्टान धोरोमाव थांनाय सुबुंफोरा हिन्दु धोरोमाव फैफिनदों होननानै फोरमायथिदों। जागिरदनि टिवा संनि गं 11 नखरा टिवा हारियावनो थानानै टिवा हारिनि नेमखान्थिनि गेजेरजों इसोरखौ सिबिनो थाखाय फैफिनबाय होननानै फोरमायथिदों। सिगां बिमा बिफाया ख्रिस्टान धोरोमखौ बजबदोंमोन, दा ख्रिस्टान धोरोम एंगारनानै टिवा हारियाव फैफिनबाय होननानै फोरमायथिदों। हिन्दु धोरोमाव फैफिननाय नखरफोरखौ बरायदों आसाम सत्र महासभाया। आसाम सोरखारा आसामनि 6 शिड्युल एरिया डिस्ट्रिक्टनि लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारि लेभेलनि स्पेसियेल 6 शिड्युल टिचार इलिजिबिलिटि टेस्ट टेट आनजाद खुंनो थाखाय एडभार्टाइज फोसावदों। जायफोरा आसामनि 6 शिड्युल एरिया डिस्ट्रिक्टफोरनि गुबै थागिबि बिथांमोनहा स्पेसियेल टेट 2023 नि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। आसामनि 6 शिड्युल एरिया डिस्ट्रिक्टफोरनि LP आरो UPनि फरायसालिफोरनि केटेगरि वाइज लांदां जानानै थानाय फोरोंगिरि पस्टनि थाखाय बे एडभार्टाइजफोरखौ फोसावनाय जादों होननानै मिथिहोदों। आसामनि 6 शिड्युल एरिया डिस्ट्रिक्टफोरानो जाहैबाय बिटिआरनि मोनब्रै जिल्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरिजों लोगोसे कार्बि आंलं, डिमा हासाव आरो सोनाब कार्बि आंलं। बेफोर जिल्लानि बिजाथिफोरा बे टेट आनजादखौ होनो हागोन। जायफोर बिजाथिफोरा स्पेसियेल 6 शिड्युल टेट 2023 आव उथ्रिसारनो हागोन बिथांमोनहा आसामनि 6 शिड्युल एरिया डिस्ट्रिक्टफोराव जि फरायसालिफोर दं बेफोर फरायसालिनि थाखाय एडभार्टाइज होयोबा बेयाव बाहागो लानो हागोन। नाथाय बिथांमोनहा NCTE नर्म्सनि बायदियै गुबुन गुबुन एकाडेमिक आरो प्रफेशनेल क्वालिफिकेशन थानो नांगोन। स्पेसियेल 6 शिड्युल टेट 2023 बे आनजादाव एप्लाइ खालामनो थाखाय रोंगौथिनि गोनांथिया जाहैबाय LP लेभेलनि थाखाय सिनियर सेकेन्डारियाव 50% मोननाय जानो नांगोन। बेजों लोगोसे एलिमेन्टारि इडुकेसनाव 2 बोसोरनि डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। नङाबा सिनियर सेकेन्डारियाव 50% मोननायजों लोगोसे एलिमेन्टारि इडुकेसनाव 4 बोसोरनि BLED थानाय जानो नांगोन।
UP लेभेलनि थाखाय ग्रेजुएशनजों लोगोसे एलिमेन्टारि एडुकेशनाव 2 बोसोरनि डिप्ल'मा नङाबा ग्रेजुएशन नङाबा पोस्ट ग्रेजुएशनाव 50% मोननाय जानो नांगोन बेजों लोगोसे BEd थानाय जानो नांगोन नङाबा सिनियर सेकेन्डारियाव 50% मोननायजों लोगोसे 4 बोसोरनि BLEd थानाय जानो नांगोन जायफोरा गोसो गुदुं बिथांमोनहा 5 मार्चनिफ्राय 25 मार्चसिमनि गेजेराव अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो आनजादा 30 एप्रिल 2023 आव जागोन अफिसियेल वेबसाइटआ ssa.assam.gov.in नङाबा sebaonline.org मैदेरनो थालिर हैनो थांनायावनो मैदेरजों गाथारजानानै जिउ खोमानो गोनां जादों देबेश्वर मेस मुंनि सुबुङा बिथाङा सनितपुर जिल्लानि थागिबि आरो बिथाङा अरुणाचल प्रदेशनि पुलिसनि सासे जवानमोन रिपर्टनि बायदिब्ला खानानै दोननाय मैदेरनो थालिर जानो थाखाय हैदोंमोन बिथाङा बेयावनो बिथांखौ मैदेरा जोख्लायदों जायजों बिथांनि खर' बिखा आरो आखायाव गोब्राब जोखोम जादों आरो बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों फोरमायथिनाय बायदिब्ला मैदेरखौ हाग्रा बिफाननिफ्रायनो खानानै दोनदोंमोन आरो मैदेरा रागा खरामोन खालि माउथखौल' सिनायोमोन आरो मैदेरखौ बेबायदिनो जायगा सोलाय सोलायै खानानै दोनोमोन हाग्रा बिफाननिफ्रायनो बेयावनो 54 बोसोर बैसोनि देबेश्वर मेसआ मैदेरनो थालिर हैनो थांदोंमोन नाथाय उल्थायै मैदेरा बिथांनि जिउखौसो लादों जाथायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों हाग्रा बिफाननिफ्रायबो आरो मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ गोमानायनि थाखाय बिथांनि नखरनिया जे सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो गोनां बे अनसुंथाइखौ होगोन होननानैबो फोरमायथिदों हाग्रा बिफाननिफ्राय हायार सेकेन्डारि साइन्स स्ट्रिमनि मोनसे आयदानि कुइसन पेपार लिक जानायनि खौरां मोननाय जादों अजद होनाय बायदिब्ला आनजाद जानायनि सानसे सिगां आखाइजों लिरनाय सोंनाय बिलाइया गोसारदोंमोन जाय आनजादनि सोंनाय बिलाइजों फ्राय गोरोबोमोन खालि मोननैल' गोरोबामोन होननानै अजद होदों नाथाय सोर आरो माबोरै बेबायदि सोंनाय बिलाइखौ लिक खालामखो बेनि सायाव दासिमबो जेबो मिथिनो मोननाय जायाखै अदालगुरियाव नंखाय एनकाउन्टार जानाया सानब्रै बारलांनायनि उनाव आरो गोथै देहाखौ हा सिंनिफ्राय जावखांफिननानै दिम्बेश्वर मुसाहारिनिनो होननानै सिनायनो हानायनि उनाव गुबुन गुबुन दोलो आफादफोरजों लोगोसे माहारियारि आफादफोराबो खुगा बेखेवबाय BPFनि MCLA प्रेस मुसाहारि बिथांमोनहाबो प्रेस कनफारेन्स खुंनानै नंखाय एनकाउन्टार खालामनायनि थाखाय आसाम पुलिसखौ गोख्रों रावजों सोंखारिदों लोगोसे प्रमद बर'नि सायावबो अजद होदों बिथांमोनहा बुंथिदों दि प्रमद बर'आ BTC ओनसोलाव माबा मोनसे जायोबा मोजाङै नायबिजिरालासे गुबुननि सायाव जाबसिननानै दायनिफ्राय एरायनानै थायो बेनि अनगायैबो दिनैनि समाव मोजां सरकार सालायदों होननानै दाबि खालामबाय थायो बेनिखायनो उदालगुरियाव जानाय जाथायनि सायाव थाबैनो नायबिजिरनानै जाहाथे मोजां बिजिरनाय होयो बिनि थाखाय प्रमद बर'निसिम खावलायो जायनाखि उदालगुरियाव गावथारनाय जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिया CIDनि इनकुवेरि होबाय बेनिखायनो जाय पुलिस अफिसारा बे खामानियाव आखाइ दङ बिथाङा जाहाथे साजा मोनो बेनि थाखायबो दाबि खालामो बिथांमोनहा बेनि अनगायैबो जायनाखि दिम्बेश्वर मुसाहारिनि नखराव बिथाङा सासेल' रां खामायग्रामोन दा बिथाङाबो गैला बेनिखायनो बिथांनि बिसि आरो फिसाफोरा जाहाथे मोजाङै सोलिलांनो हायो बेनि थाखाय थोजासे अनसुंथाइ होनो थाखायबो सोरखारनिसिम दाबि दैखाङो बिथांमोनहा जायनाखि बिटिआरआव नंखाय एनकाउन्टार खालामनाया जाबोबाय थादों बेनिखायनो बेनि सायाव नोजोर होनो थाखायबो BTC सोरखारखौ खावलायो BPF दोलोनिफ्राय मिरु एबसुनि गाहाय दिपेन बर'आबो खौरांगिरि मेल खुंनानै अदालगुरि पुलिसा फेलें जादों होननानै अदालगुरि पुलिसनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिदों लोगोसे दिम्बेश्वर मुसाहारिनि गोथै देहाखौ थाबैनो न'खरनो गथायनानै होनो थाखायबो दाबि दैखांदों जिउ थानाय समाव जेसेखि दाय मावथों मानो थैनायनि उनाव समाजनि नेमखान्थिनि गेजेरजों बयहाबो जोबथा बिदाय होनो हानायनि मोन्थाय दं होननानै बुंथियो बिथांमोना बेनिखायनो गोथै देहाखौ थाबैनो न'खरनि सुबुंफोरनो गथायनानै हरनो थाखाय दाबि दैखाङो दिपेन बर'आ बर'नि आफादफोरनि अनगायैबो कंग्रेस दोलोनिफ्रायबो दिम्बेश्वर मुसाहारिखौ गावथारनाय जायगा रौतानि दैफाङाव नुजाथिहैदों दानि सोरखारनि समाव सुबुंनि जिउनि बेसेनानो बयनिख्रुइबो खमसिन जादों होननानै सोरखारखौ सोंखारिदों आरो जाय पुलिस अफिसारा बे जाथायजों लोब्बा दं बेनि सायाव राहा लानो थाखायबो दाबि दैखांदों ABMSुनिफ्रायबो जाथायखौ लानानै सोंखारिदों आसामाव सोलिबाय थानाय एनकाउन्टारनि सायाव हाइकर्टनि सिटिं जाजनि दैदेननायाव मोनसे जुडिसियेल इनकुवेरि जानांगौ होननानै दाबि खालामदों बिथांमोनहा लोगोसे सुबुं खुंथायाव फोथायनाय थानाय गासैबो दोलो आफादफोरानो आयेन बेरेखा एनकाउन्टार जाबाय थानायनि हेंथायै धरना होनो थाखाय जाहाथे लामायाव ओंखारबोयो बेनि थाखायबो खावलायहरदों ABMSुनिफ्राय आरो रायजोआव थाद'नाय गैयै एनकाउन्टार जानाया बन्द जानांगौ होननानैबो दाबि खालामदों ABMSुनिफ्राय रैखाथि गैया आइजोफोरा उन्दैनिफ्राय लानानै बैसो जानायसिम आइजोफोरा हादराव जेबो रैखाथि गैया रैखाथि होग्रा पुलिस आइजोआबो रैखाथि गैया हादराव
पुलिसानो पुलिस आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजानाय मोनसे सोंखारि जाथाव जाथाया सोराङाव फैदों। बे सोंखारि जाथाव जाथाया गलाघाट जिल्लानि देरगाव पुलिस ट्रेनिं सेन्टाराव जादों। आसाम पुलिसनि सासे कनस्टेबलआ गोदानै पुलिसाव जइन जानानै ट्रेनिं लाबाय थानाय आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। आसाम पुलिसनि 9 बेटेलियननि कनस्टेबल बाबुल भुइयाया खालामदों बे मुगैथाव जाथायखौ लानानै पुलिस आइजोआ सिनियर पुलिस अफिसारनो मिथिहोदोंमोन, नाथाय सिनियर पुलिस अफिसारा जेबो राहा लायैलाय गलाघाट एसपिनो मिथिहोदोंमोन आरो जाथायनि सायाव एफआइआर होदोंमोन। बेनि उनावनो एफआइआरनि सायाव बिथा खालामनानै कनस्टेबल बाबुल भुइयाखौ पुलिसा हमदों आरो दा नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों। मोनसे फोसावनाय मानास अट' श'रुम आरो एमएमएच हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों। अफारफोरा जाहैबाय गंसे टेबल फेन आरो बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। लोगोसे खम रां होग्रोनानैनो मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ मोननो हागोन। आरो एकाउन्ट गैयाब्लाबो फाइनान्सआव खालामनानै हरगोन। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल एबा स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दङ। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? गावनि मोजां मोननाय मटर साइकेल एबा स्कुटिखौ नोंथाङा थाबैनो मानास अट' श'रुम नङाबा एमएमएच हन्डा श'रुमनिफ्राय बायनानै लायनो हागोन। मानास अट' श'रुमनि थावनिया मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव आरो इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्था दिगाव आरो एमएमएच हन्डा श'रुमनि थावनिया चिरां जिल्ला काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव। बेफोर अफारफोरा 31 मार्चसिमल' थागोन। मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथाङा माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो एमएमएच हन्डा श'रुमनिफ्राय माबाफोर मिथिनो लुबैयोबा नोंथाङा 8720957824 नङाबा 7002252878 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।